खुलुमबाय आंनि नामा मनरमा नार्जिनारि आङो माथाभाङा हाई स्कुलावहाय 16+ चाकरि मावना फैखादों बेनिफ्राय आङो उच्चश्रेणी माध्यमै माननीय मुख्यमंत्री एवं जोंनि जे प्रेजेन्ट शिक्षा मंत्री दङ बिथांमोना आंनि डकुमेन्ट्सखौहाय भेरिफाइड खालामनानैसो जोंनि बे गावनि डिस्ट्रिक्टआवनो हरखादों आलिपुरदुवार डिस्ट्रिक्टआवनो जिहेतु आंनि न'आ पश्चिम नाराथुलि आं 1 नम्बर ओनसोलनि भटार एवं जोंनि बे कामाख्यागुरि मिशन हाई स्कुलनि जे लेन्ड अनारा जोंनि आबै आबौआनो बे 1963 सालाव गायसनजादों बिनि जे जोंनि आबै आबौनि नामा हচ্ছে कृष्णमन मचारी आं बेहानि एक्सटुडेन्टखा बिनि थाखायनो आङो बे स्कुलाव मोनसे आशा एवं कामना खालामनानै फैदों जेन' जोंनि बेहानि एलाकानि मानसिफ्रा मोजाङैहाय शिक्षानि आलोखौ मोननो नाथाय आंनि दुखुनि बिषय आङो बेहा गत 4 बोसोर धरे आरोखि आंनि कमिउनिटिखौहाय लानानैहाय जे आंखौहाय 4 बोसोर धरे बे सानै शिक्षक एवं सासे मेडाम आंखौ आंनि जातिखौ थुलिनानैहाय बुङो जोंनियानाखि जग्यता गैया खथा नङाब्ला जोङो साख्रिखौ मोननो हाया बेबायदिनो आंखौहाय माने टर्चार खालामो मेन्टालि हेरेसमेन्ट खालामो एवं अपमानित खालामो लान्सित खालामो बेबायदिनिफ्रायहाय जेन' आङो दिनैहाय सुराहा मोननायनि जुनैहाय आं दिनैहाय जोंनि आलिपुरदुवार डिस्ट्रिक्ट आङो कमप्लेनखौ जानायदों लकाल से माने प्रेसिडेन्ट जाहाथे बर्तमान प्रेसिडेन्ट बिथांनोबो आङो 1.5 बोसोर आगे होआमोन बिथाङा आंनि कमप्लेनखौ एक्सेप्ट खालामाखै बिनिखायनो आं बाध्य जादों उपर महलाव थाङो प्रशासनावहाय दारस्थ जानो जोंनि संगठन दङ दिनैहाय आंजोंहाय दुलाराय बड' बे समाजा आंखौहाय बिराद माने थुलुंगा होदों आंनि बिपदनि समाव बिथांमोना दारायदों बिथांमोनखौ आं अशेष धन्यबाद होयो जेन' जोंनि बड' मेच एवं जेन एसटि कमिउनिटिया जेन' जों जेरावबो थांनानै जों जेन' साहसिकता लानानै जों साख्रिफोरखौ मावनो हायो खामानिफोरखौ मावफुंलांनो हायो बिनिखायनो आं प्रशासनाव दारस्थ जादों एवं जोंनि जे एसटि माने कमिउनिटि दङ बिभिन्न संगठननि मानसिफोरखौहाय आं अनुरद जानायो नोंथांमोना आंनि बे कमप्लेनखौहाय सहजुगिता हो जेन' बेखौहाय जों सुराहा मोननो जोंनि नेक्स्ट जेनारेशना जेन' बेबायदि एसटि होननानैहाय नेग्लेक्टेड दाजाथों दाखालि प्रेस बिबृतिखौ खोनानानैहाय स्कुलनिनो सासे मिहिर नार्जिनारि स्कुलनि पक्षे जायनि अभियोग बिथाङा डिआइनियाव होदों बिनि पक्षे दारायदों हচ্ছে स्कुलनि प्रेसिडेन्ट मिहिर नार्जिनारिया तो बिथाङा कि एलिगेशना कि बिथाङा मिहिरनोबो होदों ना कि स्कुलनिबा दा मिहिरा जा बुंदों कि सठिक ना कि भुल बुंदों मिहिरा बिथाङा जे स्टेटमेन्टखौ होदों बिथांनि जे माने भाषाफोरखौहाय आङो तीव्र निन्दा जानायो बिथाङा आंखौहाय उल्टा एलिगेशन खालामनो नागिरदों बिथांखौहाय आङो आंनि मथैहाय आं बिथांखौ सानो बे सासे एसटि कमिउनिटिनि मोनसे कलंक होननानै आं सानो दिनैहाय आरोखि आं बिराद दुखित बिथाङा एक पक्ष बायदि होननानै मिथिनो मोन्दों आं बिथांनि जे बिबृतिखौहाय आरोखि आङो माने दीर्घ 20 बोसोर साख्रि मावनानै आङो जथेस्थ छुटिया जमायदों आमार मने হয় ना आरोखि आंनि छुटिया जोबदों बिथाङा बेबायदि आंखौ एलिगेशन लागायदों आं बिथांनि बे खोथाखौ मानिना लानो हायाखै बे जे आं दिनै कमप्लेनखौ खालामदों बे हारिनि जेन' जोंनि नेक्स्ट जेनारेशनफ्राबो जेरावबो थांनानैहाय बेबायदि डिप्रेसन जाया अपमानित जाया लान्सित जाया बिनिखायनो आं दिनैहाय जोंनि जे माने प्रशासनावहाय आं दारस्थ जादों आङो प्रशासननि प्रति अत्यन्त पक्षे आङो बिश्वास दं आस्था दं बिथांमोना सठिक जाजमेन्टखौ होगोन माने आंनि जे माने बे माने अबस्था बायदि जेन' कोनो माने एसटि कमिउनिटि मानसिफ्रा जेन' बेबायदिनो अपमानित जाया लान्सित जाया बेखौनो आंनि जे दुलाराय बड' मेट समाजखौ अशेष धन्यबाद होयो बे बेफारावहाय आंजोंहाय सहजुगिता होनायनि जुनैहाय आंनि फारसे दारायनायनि थाखायहाय अशेष धन्यबाद